गोजोथियारि मावथांखि सोलायनाय मावथांखि बेजों लोब्बा लाखिनायजों लोगोसे जोंहा लोरगि थियाटार ग्रुपनि थाखानाय जोंनि हाबाफारि जोंहा लोरगि थियाटार ग्रुपजों गोबाङानो एसे कनफिउज जायो लोरगि थियाटार ग्रुप थियाटारालाय मा मोसानायाव बाहागो लाखो खिन्थु नाथाय बे नङा आरो जोंना थांखियानो जाहैबाय आर्ट एन्ड कालचारनि सायाव खामानि मावनो थाखायसो लोरगि थियाटार ग्रुपआ जोनोम जादों आरो बेहाय जोंनिया बांसिन फकासआ थियाटारनि फारसे थाङोबाबो जों लोगोसे माखासे डकुमेन्टारि फिल्मजों लोगोसे जोङो फक मोसानायनि जोंनि बर' सुबुं मोसानाय आर्ट सोब लाइनखौनो जों माखासे हाबाफारि लाफानाय जायो आरो माखासे जोंनि फावथाय थुनलाइ जाय फावथाय थुनलाइया जोंनि गोमालांनो हमबाय बेखौ जोङो सुंथाफिननो नाजाबाय थानाय जादों दा बेवहाय जोङो लोगोसे बे फक जोंनि सुबुं मोसानाय जोंनि जायगायाव गोबां गैलाखौनो होनजायोमोन आरो गोमालांबाय गोबां जायगायाव बुंनो थाङोबा जोङो नैबे बनरगाव दख'रा एरियायाव बे एसेबाबो खम जानानै दं आरो दा बेखौनो नाजाबाय थादों बनरगाव दख'राजों लोगो नांनानै आरो जोंहा दख'रा आफादनि आन्दारावनो गोलैफैबाय जोंनि एड्रेसा सिगाङावथ' क'क्राझार टाउनावनोमोन दा लोरगि थियाटार ग्रुपआ बनरगाव दख'रानि सिङावनो फैबाय दा बे हिसाबै जोङो गोबां हाबाफारिया जों लालांबाय थागोन बर' सुबुं मोसानायनि सायाव मावबादानि गेजेरजों लोगोसे आरो साफ्रोमबो सोलोंसा साफ्रोमबो कालचारनि जाय बिथांमोना फक जोंनि बर' सुबुं मोसानायाव सोलोंनो गोसो मोसानायल' नङा दामनाय देनायखौबो गोसो होनांगौ बयबो जोंहा क'क्राझारा जोबोद उन जानानै दं बेवहाय दा गोबां चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै बाक्सा उदालगुरि दामनाय देनाय हिन्जावफोर गथ'साफोर गोबाङानो सोलोंबाय बयबो ओंखारबोबाय दा जोंनि क'क्राझाराव बेखौ जों नुनो मोनाखै दा गोबाङानो लाजिनाय मोनो ना मायो ओंखारबोआ सोलोंनायनि वार्कशप खालामबाबो खम जाबोयो दा बेनो बे ओंखारबाय थायो दा बेहाय थेवबाबो जों मिजिंथिदों बयबो जाहाथे सिगांबोयो मानो होनोबा जोंनि मोनसे सिनायथियानो जाहैबाय कालचार नङाबा जों सिनायथि गैया गुबुन मोसानाय वेस्टार्न मोसानायफोर गुबुन मडार्न मोसानायजों जों सिनायथि मोननो हाया दा जोंनि बर' सुबुं मोसानाया जाहैबाय बेनो जाहैबाय जोंनि सिनायथि जेब्ला जों बाहेरायाव थाङो आप लोग का फक क्या है बेखौ सोङो आरो जों फकआ मा जों बांसिनानो आसामनि होननाय लोगो लोगो बिहुनि सोमोन्दै सोङो जोंथ' बिहु नङा जोंहा बिहुआ आसामनि जानो हागौ खिन्थु जोंहा बर' हिसाबै जोंहा मोनसे सिनायथि दङ जोंहा निजा कालचार दङ गाननाय जोमनाय दङ दा बेफोरखौनो जोङो होबथालांनो थाखाय बेफोरखौनो जौगालांहोनायनि थांखिजों लोरगि थियाटार ग्रुपआ खामानि मावबाय थालांनो थांखि लानानै दंखायो मावबाय थादों आरो इयुनाव जोङो जाय लोरगि थियाटार ग्रुपनि हाबाफारिफ्राव गोबां जों हेफाजाब मोनबोबाय थादों आरो बे हेफाजाबखौ इयुनावबो मोनलांबाय थागोन होनना जों मिजिंथिबाय थायो आरो बयखौबो खावलायनो सानदों दिनै बयबो जाहाथे सिगांबोयो आरो फारसे नोजोर होनांगौ दा गुबुन नैबे आं डाइरेक्ट रायखांखानोसै दा गुबुन जाथिफ्रा जाहाथे जोंनि मोसानायखौ बे बिकृत खालामनानै मोसागासिनो दङ दा बेवहाय आङो गुबुन जाथिनि खोथा होनाखै जोंनिफ्राबो खालामगासिनो दङ जोंनि बर' दैदेनगिरिफ्राबो बर' मोसाग्रा दैदेनगिरिफ्राबो खालामबाय थादों दा बेवहाय गोबां जाथिफोर दङ गुबुन जाथिफोर आं बुंनो सानाखै दे गुबुन जाथिया मोसानो मोना बा खननो मोना जोंनि कालचारखौ बयबो सोलोंथों खिन्थु सुद्ध भाबै सोलोंनानै दिन्थिथों दा बेनि सायाव जोङो गोबाङानो नुसेयावबो जोङो एक्टिभिटि बेनि सायाव डिटेल्स कालेक्सन खालामनाय जायो सोर खालामदों बिदि गोरोन्थिखौ नाथाय दाबो एक्सन लानाय जायाखै जोंनि लिडारफ्रा बेखौ खेल होआखै सिगांनिफ्रायनो गोबाङानो खालि हारिमु आफादखौल' नोजोर होयो हारिमु आफादालाय मा खालामखो हारिमु आफादा मा खालामखो नाथाय दायित्वआ बयनावबो दं दिनै जोंनि बेवहाय पलिटिक्सनि खोथा फैया बेवहाय जोंनो जाथि होननाय लोगो लोगो बर' हारि होननाय लोगो लोगो बेवहाय मोनफ्रोमबो आफाद दिनै थुनलाइ आफादनिफ्राय लानानै फरायसा आफादनिफ्राय लानानै हारिमुवारि आफादनिफ्राय लानानै सिने आर्टिस्टनिफ्राय लानानै साफ्रोमबो आरो लोगोसे पलिटिकेल पार्टिफोरनिफ्राय लानानै बयबो दिनै बेवहाय बुंनांगौ दायित्व दङ मानो होनोबा जोङो बर' आर्टिस्टफ्रा बेयाव बुङोबा जों मिथियाबो जानो हागौ दिनै आंखौ सोर साबेसे सिनायो गुबुन जाथिया सिनायाबो जानो हागौ बा दिनै हारिमु आफादखौ गुबुन जाथिया सिनायाबो जानो हागौ लोरगिखौ गुबुन जाथिया सिनायाबो जानो हागौ दा बैसोरनो जों मेसेज सोहोनांगोन अब्ला जोंहा जाय मानसिफ्रा गिदिर पलिटिसियानफोर दं बा गिदिर आफादफोर मिथिजानाय आफादफोर बिथांमोनाबो जुदि जेब्लाना खोथाखौ स्ट्रंलि बुंगोन अब्लासो बेखौ मिथिनायाव फैगोन आरो गिनाय फैगोन आरो दा गावजों गावनो मानो होबथानांगौ होनलायग्राबो दं जोंनि गेजेराव दा बिनि थाखायनो जोङो खौसेथि जानो फैनो हाया